नों थाबायना फैदों हारसिंनो हो बोरै बोरै सफैखो नोंलाय सेन्देलबो गैया जेबो गैला नोंनाव हो जेबो गैला ओंखाम मोनजादोंना मोनजायाखै जादों आथिङाबो दोलाजोबबाय हनै थाबायना फैदो नोङो आथिङा लोरिनायसो नों थाबायबाय नालाय बांसिन मानोथो नोंनो खारलाबायबोनांगौ जाखो जाम्बा जाम्बालाय एफा मालाय जायगायावलाय दे जिराय दे जिरायनो हायो ना हाया सानसे जाखो नों सफैनाया हा बाव सफैनाया एसिएनबि डिस्ट्रिक्टनिफ्राय थाबायबोनानै बाव सफैनाया सानबेसे जाखो दहाय फैनाया दहाय सफैदों बबे हाग्रायाव थाङा ओंखाम होदों ओंखाम दिनैसिम जादों फैजेननायनिफ्राय मोनजाखायाखै बुदोंनो मानसिफ्रा बेखौ दोलाजोबनाय उनथिंबो बेखौ बुदों हमनानै ओरैबो नै बेयाव सादों बे हाग्राबारियाव दे हामसिगोन दे मोजां बिजुबाय मोजां जासिगोन खुलुमबाय रायजोफोर दिनै बे मासनि 7 थारिखआवनो बिथाङा क'क्राझार टाउननिफ्राय बेंगलर फारसे फैदोंमोन बेंगलराव सफैनानै बिथाङा लोगोफोरजों फैदोंमोन बिनि लोगोफ्रा बर' नङामोन ना लोगोफ्रा बर' हारसा दंमोन दा लोगोयै फैदोंमोन ओमफ्राय दा बोरै जाखो न'आव थांफैनो होननानै बिसोरजों गावस्रालायनाय जादोंमोन ओमफ्राय गावस्रानानै बे गोमानाय दिनै 10 दिननि उनावसो बिथांखौ जोङो कलार डिस्ट्रिक्टनि मालुर हाग्रायाव दिनै सासे बिनि लकेल मानसिया खोन्थाहरनायाव जोङो मोनहैनाय जादों मोननानै जों दिनै लाबोबाय न'सिम लाबोनाय अबस्थायाव ओरैबायदि बिनि मोदोम देहा गासिबो दोलाजोबनाय थाबायनोबो हाया मानसिया बुदोंनो मानसिफ्रा जोङो ट्रिटमेन्ट खालामनानै दिनै आंनि बे थाग्रा जायगासिम लाबोनानै मार्टालिसिम लाबोनानै जों बेखौ एसे गाबोन मोजां खालामनानै न'सिम दैथायहरनायखाय जों थिरांथा लादों बेखौनो जों बुंनो सानो दिनै बिथाङा गावनि न'खरनि गथ' गथायनि उदैनि थाखाय ओंखाम खबसेनि थाखाय हाजिरा मावनो होननानै फैदोंमोन जोंनि बे बेंगलर हालामाव नाथाय हाथा हामा गोदाव सोराव दिनै बे हाग्राबारियाव बिथाङा दिनै भुगिनांबाय जाहाथे नोंथांमोना बेफोर भिडिअखौ नायनानै इन फिउचाराव बेफोरबायदि दाजाथों आरो बेफोरबायदि गोदाव सोराव दाजाफैथों होननानै आं नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों आफादनि जानानै खावलायहरनाय जायो एसेनोसै